ताथोलाय सिफुं जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेफुं जोंनि बुबा गोरानि मोखों आव ताथोलाय सिफुं जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेफुं जोंना फालि जानाय दङ दाख्लिल' गमरै खांखां जोंना थोंगै दांनाय दङ दफानि सोरांल' लांखां जोंनि बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों 43 कर्ब विधानसभानि बिसिङाव खबजाबनाय 45 भट केन्द्र आरो दिनै चिन्तारामपाराजों फायजाब बुटुदुर केम्पिं आरो मेला न'खौ जों हाबै गोबांमा जोंनि बुटार सबायचै मालायखा क'र सालायहा बेलाय पजिटिभ ब्रह्म महाराजानि लगेरनाय साव जे महाराजानि गोख्रैथि प्रदान अबनो आरो स्ट्रं खानायनि बागै अदा बिना आबाद बिनि फान करा खानाय बागै जत खम खायो दंनाय जा नायसिं दंजा फाइनाल सुलातारे बुटनि बागै